दिनै जों नर्थ निसिमा गावबुरा हिसाबैहाय जोङो मोनसे मिटिं खुंदों आरो बे मिटिंआवहाय जोङो मोनसे डिसिसन लादों। बे डिसिसना जाहैबाय जोंनि नर्थ निसिमा आन्चलिक गावबुरा सन्थाननि आफादगिरि बिथां मानाव गेदेर खनसिं बसुमतारी सारा थांनाय 8 तारिख 8 मार्च 2025 सानाव जोंनि निसिमा आन्चलिकनि MCLA बिथां जेम्स बसुमतारी नुजाफैनायाव बिथांजों लोगोसे BPF हान्जायाव जोंनि आफादगिरि बिथाङा जइन जाहैबाय आरो बिथांनि थांनायाव जोंहा दा जेबो असुबिदा मोनाखै। बिथाङा हारसिं थांदों आरो बिथांजों लोगोसे जों रावबो गावबुराफ्रा थांफायाखै। बेनिखायनो बिथांनि जिनिखि बुंनाय बाथ्रा आरो जिनिखि मिडियायाव होनाय बाथ्रा बे मिडियायाव होनाय गासैबो बाथ्राफ्रा नंखायजोब। जों गासै जोंनि बे नर्थ निसिमा आन्चलिकआव 61 जन गावबुराफोर दङमोन। बिनि गेजेराव बिथां सासेल' थांदों। जोंनि बाखिखिनि 60 जन गावबुराफ्रानो दा गासैबो थिगैनो दं। जों रावजोंबो थाङाखै। जोंनि मावनाय दांनाया गासैबो UPPL हान्जानि जागोन आरो जोङो UPPL आव जेब्लायबो मदद होबाय थागोन। आरो बिथाङा जोंनि जिनिखि गावबुरा सन्थाननि जि मोनसे गावबुरा भवन न' मोन्दोंमोन बे गावबुरा भवनखौ मावनायावबो बिथाङा जोंजों रावजोंबो करेसपन्डेन्ट लाजासे जोंजों रावजोंबो जगाजग खालामाजासे बे हाबाखौ बिथाङा गावनो हारसिं आखायाव लादों आरो मावदोंमोन। बिथांनि मावनायावबो जों होबथायाखैमोन, मावनो हगारदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैसिमबो बे खामानिखौ मावफुंजोबाखै। बेनिखायनो जों मोनसे डिसिसन लाबाय जे बिथाङा जोंनि बे गावबुरा भवनखौ गासैखौबो मावफुंनानै होनांगौ आरो मावफुङाब्ला बिथांनि सायाव जों माबा मोनसे बेबस्थाखौ जों लागोन। जों बेखिनिखौ दिनै जोंनि डिसिसन आफादनि गेजेरजों जों बे डिसिसनखौ लानाय जाबाय। गावबुरा एसोसिएसनाव बिथांजों जों दिनैसिमबो जेबो खोथा गैया। बिथाङा जोंनि सायाव जेबो माबा मोनसे अजदबो होनो हाया आरो जोंनि हान्जानिफ्राय बिथांनि सायाव जेबो बाथ्रा बुंनायबो गैया। नाथाय बिथांनि खुगानिफ्रायसो जोङो खोनाबाय थायो आरो जोंनि सिगाङाव बिथाङा बाहायबाय थायो जे UPPL हान्जायाव थानानै आंहा जेबो गुन्दै गैया। बिनिखायनो बिथाङा नैबे बाथ्राखौनो लानानै दिनै जोंनिफ्राय बिथाङा जानगारलांबाय आरो बिथाङा जिनिखि जानगारलांदों बे जानगारनायावहायबो जोंहाबो जेबो खहा गैया। जों थिगैनो दं। जों दिनैसिमावबो जों जेसेबां गावबुराफोर दं जों लोगोसे थागोन आरो जोङो UPPL हान्जानि थाखाय जोङो खामानिखौ मावलांगोन।